ओमफ्राय एसे बोराबनाय खोनाबाय आरो आंबो आमेरिकायावबो बिदि स्कुल वाल बाउन्डारि होनो हायागोनलै होननाय खोनाबाय आं समनि उनाव दान्दिसे सम नोंथांमोनजों हाजिर जाफैलायबाय लोगोफोर दा लोगोसे मानि मोननैसो सलक बाथा खिन्थागोन रायजोफोर एकदम मोजाङै नायलां दा बिटिसिनि काहानि आरो बेफोरो दा सरकारा फैबाय दा सरकार फैनायनि लोगो लोगो सारा जोंनि बिटिसिआव गाव गावनि माबा मोनसे मोनगोन खोमा आसा लानानै सोरांबानो मानि खरसा गैयाब्लाबो थाइसे थाइनैखौ लानानै सोरबाबा दाउ अमा फानलायनानैबो बिटिसि रावना होगासिनो दं रायजोआव ओरैबायदि मानि सोरांबानो बेस्राफोर मानि माबा मोनसे मोनगोनदां होननानै मानि ज' जाजाय ज' जाहैजोबो आरो बयबो खामानि दामानि बिनायनि दुहुम सोरबाबा थाइसे थाइनै बिनायनि दुहुम सोरबाबा बेमार आजारनि थाखाय माबा मोनसे मोनगोन साननानै अनेक बायदिसिना सुबिदा लानो थाखाय सोरांबानो मानि खारदों आरो सोरबाबा सिबसारखौ लोगो हमनाय सोरबाबा EM मानि अनेक मानि नेताफोरखौ लोगो हमनो आरो गाव गावनि खामानिनि थाखाय दा आंबो थांदों दाखालि बिदिनो समबार ना मंगलबारमोन आरो खिन्थु आंहा ओरैबायदि घटना जाहैदों आरो रायजोफोर दा मानसिफ्राबो बुङो बेबो थाङो बेबो मानि हाग्रामा सारा बिराद फैसा रानलाबायदों बिदिनो 10,000 20,000 हरलाबायदों जायनो थाङो बेनो बेफोरबायदि आंबो खोनादों आरो रानाखै नङा रानदोंबो एकदम लाबोग्राफ्राबो मानि खिन्थालाबायथारदों आरो गोबां रायजो राजाफ्रा मोनदों हाजार रायजो राजाफ्रा मोनदों खायसे मानि ओरैनो थांदों ओरैनो लं थं फैफिननांदों आरो जेबो गैया बेस्राफोर मानि बिथांमोनाबो थांदोंमोन मानि दाउ अमा माबा माबि फानलायनानै दा दिनै खनसेजों मोना खननैजों मोना खनथामजों मोना बिदिनो खारगासिनो दं दाउ अमा फानै मानि दा लास्टफोराव दाउफ्राबो मानि फाननो गैला जाहैदों सोरनाबा दा ओमफ्राय खरसाफोरखौथ' दिरुननो हाला होसोबाय थानांगौ दा दुखु मोननानै सोरबा एसे मानि रेस्ट लाथ'बाय आरो बे बिटिसि होननायखौ लासैनो मानि एसे बिहिरा खमायसिगोन बायदि मोनबाय आरो हाग्रामा सार बिथाङाबो मा जायो मालाबा जेव मानसिफ्रानो बुंलायलायनाय नेना थाहैखायो नालाय दा बेबो एकदम अफिसावनो हाबनोनो साहस हाला जै हाबै सानसेबाबो ओंखारनो हानो नागिरा ओरैबायदि बिहिर आरो मालाबा मानि बिथाङाबो लोगो हमजोबनो हाया बिदिनो मानि माबा मोनसे खामानिनि थाखाय मानि ब्लड ओंखारबोनांगौ आरो दा बिनि गेजेरावबो बिथाङा आरो बायदिसिना मानि नाटक गायजालाबायनायफोरखौ खोनादों आरो आंनो खुद खोनाबोदों दा जिखुनु गोबां जाथाय जायो नङा होमब्ला गोनांफ्राथ' थाखा फैसा नागिरा जायफोर गैया बेफोर एसेब्लाबो नागिरनांगोन गाव गावनि थांनानै थानायनि थाखाय नङा होमब्ला खिन्थु होननांगोन आरो रायजो राजाफोर दा दिनैनि दिनाव थाखा गोनांफ्रासो बांसिन थाखा नागिरनायफोरखौ जों नुदों आरो दा आंबो थांदों दा थांनानै नुहैदों आङो ओरैबायदि मानसि ओरैबो जेव ओरैबो जेव ओरैबो जेव जेरैबो जेव आरो सानफ्रोमबो थांबा सानफ्रोमबो जेव नुयो आरो दा आंहाथ' खामानि गैया अब्लाबो माबा मोनसे मोनलाबायो खोमालै होननानै आंबो थांदोंमोन आरो लेखा फिसा गांसे लालायनानै दा थांबाय आङो थांनानै जोंनि समस्थिनि सारनाव हाबहैबाय आरो हाबहैनानै खुनुरुखुम हाबनो हादों आरो मानसिफ्राथ' बिराद बिहिर नालाय बयबो मिथिखायो बे बोथोराव बिराद बिहिर जेव दानाबा आंबो हाबबाय दाना हाबनानै आङो सारजों एसे रायज्लायनोसैलै होननानै एसे आंबो खायदा बोरायखौ बाहायदोंमोन आरो दाना जेब्लानाखि आं रायज्लायनो नागिरो सासे मानसिया ज्राव लेखा होफैबाय आरो मानि लेखा जाखो बेलाय मानि उमुकनि लेखा जाहैबाय आरो दा नोंनायाथ' नंगौ बाखिखिनि बाथ्राफोरखौ बुंजोबथ'ला आरो जेव लेखा सोरांबानो ओमफ्राय एसे बोराबनाय खोनाबाय आरो आंबो आमेरिकायावबो बिदि स्कुल वाल बाउन्डारि होनो हायागोनलै होननाय खोनाबाय आं नोंगौथ' सानबाय आङो मानि सारा मानि बे जोंनि बिटिसिनि स्कुल बाउन्डारिखौ मानि गासिबो रायजो राजाफ्रा मोनसे स्कुलखौनो मोननै गाहाम मोनथाम गाहाम मानि हैबाय आरो मानि आलदा मानसिफ्रा
बे स्कुलखौ बेबो हमो बे स्कुलखौ बैबो हमो हमनानै माने मोनसे स्कुलफ्रा माने मोनथाम गाहाम जालायबाय जाहैदों सौदावलायबाय बे बाउन्डारि माने मा होनो वाल बाउन्डारि सेंसन बिहैग्राफ्रा लेखाफ्रा जाबखो जाबखो ओमफ्राय एसे बोराबनायखौ खोनाबाय आरो सारखौ ओमफ्राय आंथ' बिराद लाजियोलै थाखा फैसा गैयाबाबो रायजो राजाफोर ओमफ्राय जानाय नंलालै सानबाय आङो लेखाखौथ' आंबो बिनिनो लांदोंमोन ओमफ्राय जि लाजिबाय आरो आंखौबो जुदि बिदि होनोब्ला सेसलै बेफोरबायदि सानबाय आरो आङो रायजो राजा नोंथांमोन एकदम सैथो बाथ्रा 100% सैथो आरो साराबो आंनि बे भिडिअखौ नुयोबा गोसोखांगोन आरो माने सारा आंखौ खनसे गिदिंनानै नायदोंमोन ओमफ्राय नायनायाव आङो माने रायज्लायथ'वाखैमोन आरो ओमफ्राय बैफोरबायदि बुंनाय बाथ्राफोरखौ खोनानानै आंबो जानाय नङालै आमेरिकायावबो बेफोरबायदि प्रत्येक स्कुलफ्राव माने वाल बाउन्डारि होनो हामारा खोमा साननानै नोंमारगौलै सारनि बुंनाय बाथ्राया सैथोमारनो आंबो खर' खुरला खुलि थंब्लेद ओंखारबोबाय रायजोफोर बिदि घटना जादों दा ओंखारनानै नायबाय बयबो जेव जेव मानसिफोर बेबो सोङो बेबो बिदिनो बेबो सोङो बेबो बिदिनो आरो सोरबा सोरबा होनबाय मानो फैदोंलै बुन्दु होनना सोङो नालाय आङो खामानि गैयालै नैबे बुन्दुमोनजोंसो फैफालाबायदों होननानै थगायलाबायो आरो खायसे खिन्थु बे खामानिखौ लानानै बिथांमोनाबो थांदों ओरैबायदि घटना आरो दा रायजो राजा बिथांमोना गाज्रि मोननानै लाब गैया साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिथांमोना गाव गावनि आसाखौ लानानै थां नाथाय बयनिबो खाफालाव माने जाफुंजोबा होननानै आं सानगोन जेनेबा जोंफोर बायदिया डाबल माने लाख लाख थांबाबो मालाबा समाव जोंनि साननायफ्राबो जाफुंनाय नङा आरो जोंबो मोनबोनाय नङा होननानै जों सानो आरो दा नोंथांमोनाबो नाजाबाय था माब्लाबा समाव सानसेब्लाबो जागोन मोनगोन नाजाबाय था बिदिनो आरो दा आंबो मोजां गाज्रि रायज्लायनानै बयजोंबो माने एसेब्लाबो सिनायो नालाय रायज्लायला रायज्लायलि डाइलग मारिला मारिलि बे आंनि लेखा फिसाखौ आंबो लानानै ब्लद ओंखारबोबाय रायजोफोर ओमफ्राय जेब्लानाखि ओरैबायदि घटना जालायबाय गेटआव ओंखारबोलायबाय आंबो दानाबा मा जालायखो इउजि ब्रह्म बिथांनि गारिया दाना एन्जर इंगिनि गाबनायफोरबायदि एन्जर फिसाफोर गाबनाय बायदि इउ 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 बिथांमोननि गारिया बिदि होनबोलायबाय आरो दा आं सानबाय सोर मिनिस्टार फैखोब्रा सानबाय आङो दा आंबो बाइक लाखिलायनानै माने साइड होबाय आरो होबा माने इउजि ब्रह्म सारसो आरो दा बिथाङा दाना फिसासा माने साइरेन गाबनानै थांबाय आरो दा आं सानबाय सरखार गैयैखाय इउजि ब्रह्म साराबो बिदि फिसासासो साइरेन दामग्रा जाबायगोनलै होननानै आङो सिन्था खालामबाय आरो सासे मानसिनाव सोंबायबो आरो आङो अब्ला बिथाङाबो मा बुंलायखो गैलालै इउपिपिएलनि लिडारफ्रा माने साइरेनखौ साउन्ड खमायजोब्बाय होनना खिथाबाय आरो बै समाव सरखार गोनाङावलाय बिराद दावराव माने साइरेन दामनानै खारलाबायोमोन जाहैदों दा सरखार फैनायनि लोगो लोगो बिथांमोना माने एकदम साइरेनफ्रानो साउन्ड खम जानानै माने एन्जर इंगिनि गाबनायफोर बायदिसो खोनाबाय होननानै बिथाङाबो खिन्थाबाय आरो दा आंनि साननाय आरो बिथांनि साननायाबो माने फुरा मोननैजों मिलायबाय आरो कनफार्म जाबाय दा नंमारगौ दा दिनै बिथांमोनहा लाजिखागोन मानो लाजिया जानो आरो दिनै खोनादों इउजि ब्रह्म सार बिथांमोना बे बिटिसिआव हाबबाथाय माने बिराद गुरलुब मोनो जाहैदों आरो बिटिसि फारसे माने नाहरनो लाजि जाहैदों दुखु मोनो गोसोआ बै सेंग्रा सिख्लाफोर गोसो थोलायबा मालाबा ब्रेकआप जानानै माने गावलायलायबा ओमफ्राय उनाव लोगो मोनलायफिनबा बेफोरबायदिनो माने बिराद खिंखुर माने गोसोफ्रा सायो माने थिग बिदिनो माने इउजि ब्रह्म सार बिथांमोनजों लोगोसे गोबां माने इउपिपिएलनि नेताफ्रा बिदिनो जायो खोमा रायजो राजाफोर दा जिखुनु गाबोन मोनसे मोजां भिडिअ फैबावगोन बिनि आद्रा आरो दा भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय लोगोफोर थेंक इउ